जाय आंखौ गाज्रि मुं फोसावदों लोंना लानानै थाल गैया मा गैया होनना बुंदों। सिगांथारावनो आंनि चेनेलखौ मोजां मोननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै बेबायदिनो गोबांथार मानसिफोरानो बावखुंग्रि हाजो गाखोनो थांदों। एक्चुअली आंबो थांदोंमोन, मानो होनना बुङोब्ला आङो एसे थाबैनो फैफिननाय जादों। आङो 4:30 फैफिननाय जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे भुमिका मुसाहारि सिस्टारनि गोबांथार बेबायदिनो माखासे भाइराल भिडिअफोरखौबो आङो फेसबुक पेजफ्राव नुनो मोन्दों। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनाबो नुदों जानांगौ। दा बियो माब्रै एक्चुअली आं बेखौ डिटेल्स मिथिनाय जायाखै। मानो होनना बुङोब्ला आङो फेसबुक पेजावसो नुदों। माखासे पुलिसफोरखौबो नाख्रां नासि एबा गोबानानै लाबोलायनायखौ आङो नुनो मोन्दों। दा नोंथांमोनाबो नुदों जानांगौ। दा एक्चुअली गावनि फेसबुक पेजावहाय होनाय जाबाय भुमिका मुसाहारि, नोंथांमोनाबो फल' खालामनानै नायहैनो हागोन। दा बेयाव मा जादोंमोन, माब्रै जादोंमोन घटनाफ्रा, दा बियो डिटेल्स गासैखौबो गावनो होजोबखाबाय। दा नोंथांमोना नायहैनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो ससे होनानै होनि, नोंथांमोना जाहाथे बेखौ बुजिनो हायो। एक्चुअली दा बिनि सायावहाय सिस्टारासो मिथिगोन जाहैबाय माब्रै जादों। दा नोंथांमोनाबो नायहैदो, ओमफ्राय बुजिनानै लादो आरो। जाय आंखौ गाज्रि मुं फोसावदों लोंना लानानै थाल गैया मा गैया होनना बुंदों, साननैसोनि उनाव नुगोन। आरो बे मानसिया आंजों फलोवार्सबो दङ। बे आंखौ आंनि हासुनायाव सानै मानसि लोगोफोरखौ ओरै गेटजोंबो माने बेखौ बेंस'खानायावबो दाफै होनखानायावबो बे हासुनोबो ओंखारखायाखै, हासुफैखायाखैबो। आब' भुमिका होननानै बोबथानायाव बेंथेखानायावबो ओरै होननानै ओरै नायहरनानै आब' भुमिका होननानै खर' फोलाव माबादोंमोन। मा नोंनिबा मा? आंनि माबा नायनो फैदोंमोन, आंनि देहा नायनो फैदोंमोन नोङो? नों आंनि भिडिअस जा भाइरेल जादों नुनानै बहुद खुसि जादों नङासै ना? साननैसोनि उनाव नोंखौ नुगोन, नोंखौ हमगोनबो। आरो नोंथांमोना जाय मानसिया आंखौ लोंना जानानै थाल गैया मा गैया होनना बुंदों बेखौबो नुगोन। आंखौ इसिबां गाबहोदों, आंनि पेरेन्टसफोरा बहुद आंखौ मा होनदों। बिसोर आंजों सापर्ट दङ, आं मिथिखागौ। आरो मा मिथिगौ, बहुद सापर्टआवनो दङ। माखासे मानसिफोराबो सापर्टआवनो दङ। नोंसोरबो नोंसिनि बिदा बिनानावफोर जायोबा नोंसोरबो मिथिगोन। जायगायावनो जा दङ बिसिनि लोगोफोरबाबो आंजों सापर्टआवनो थादों। आरो जा पुलिसफोरा आंखौ आखाइयाव हमना बोदोंमोन ना, बेसोर आंखौ बहुद अनदों। सना अनदों, खावलायाव फारनैयावबो ओरै बिलिरदों, खुदुमदों। सना जेबो नंला होननानै पुलिसफोरा आंखौ बुजायदों, जेबो नङा, नों जेबो गिदिर दा खालामसै होननानै। दायो आं खालामनांसिगोन, उफाय गैला। आं बे मानसिखौ हमनानै नोंसिनि गेजेरावनो ससियेल मिडियायावनो आं नोंसोरजोंहायनो बिराद रायलायहोसिगोन आरो सोरनि गोरोन्थिमोन। ओमफ्राय दायो नोंथांमोना मिथिसिगोन आंखौ जा A to Z मिथिया गारा। लास्टनिखौ पुलिसफोरा आंखौ जे हमनायखौल', आखाइयाव हमनायखौल'। आरो बेबो बे लोंना जाना थाल गैया होननाय मानसियाबो बे हिनजावसो। बिनि लाइफआव जागोन ना बे मोनथिगोन होमबासो। ओमफ्राय दायो साननैसोसो नेथ'दो, होमबानो मोनथिगोन। गोजोनथोंसै। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो।